बिराद मोजां सिनारिया ओरै सिखाव लामा बायदि बे लामाजों थांनानै दै मोनो बै गाहायाव औवा बागान गोजा बे गासिबो ओइलाय ओरै थांनानै दै मोनसिगोन दैसा दं बाहाय दैसा फिसा दं माबा गुदुं गैयिनि बिराद गोथौ बे गुवारथार सिङाव नैबेलाय दैया दैज्लाङाव बिराद गिदिर जायो बे दैया बारनो हालायबावा दै लबार बागानावनो गाखोलांनोसै आङो नायबाय था आं अबेहाय थांनो नागिरदों नायलांबाय था गाखोबाय आं मोनबाय गोजौआव सान्दुं गोसा मा गायगोन बेवलाय बानलु गायनायनि लाहार फाहार लादों थालिर बेरा होआबा मोनजानाय नङा माने बिराद बोरमा दं बेना नङालै फुरा लांथियासो मानसिया सान्दुं बानलु गायगोन जाहैबाय गस्ला गाननो हाया जाहैदों मानसिया ना संख्रि जारलासो गस्लासो खुलायबावदों नोङो सान्दुं गोसायाव गस्ला खुवाबा माथो खालामबावनो ओरै बडि बानायलाय सिगुन गायनो मोजां जागोन ना जाया बायदि खुन्थाखौ गारनानै दोनबाय बेरा होगोन फेन्सिं नैबेना हाखर जावखाजोब्बाय सोरगिदिं हाग्रा दानगासिनो दं साब्रै माबायदि दाननो मोजां बेयावनो सिगुन गायजोबगोन आरो थांनोसै नामा नोङो थांनोसै बिराद सान्दुं गोसा माथो जान्जि लानायखौ मोजां नुदोंलै दसे नायनो थिंना फैबाय आं लबार बागान साहाबो दं साहा बागान बिराद मोजां थान्दानो रावबो गैया सिरि बोरमा बेखार हायाव गायजायो बेबायदि हाजिराफोर हाग्रा दानस्रांगासिनो दङ सिगुन गायगोन बे हाग्रा दाननायाव 5 बिगा दङ 5 बिगा सिगुन गाम्बारि बायदिसिना दंफां गायगोन आरो दायो आङो न'आव थांफिनसै नायनानै फैबाय आं हाजिराफोरखौ बिराद गोथौआव दं दैया गैयाबाबो 40 फुटसो जागोन इयो 40 फुट गाहायावसो दं दैया बोरिनिफ्राय आरो जोंनि ओंखारलांदिनि आङो दायो
थांनोसै बाब्रे बाब